रायजोफोर माबा माय डियार स्टुडेन्टफोर बावबाय थायोलै दानसेनि उनावनो नोंसोरनि फार्स्ट सेमिस्टारनि एग्जामा जागोन आसा खालामदों नोंसोर गासैबो फरायनायखौ दोनथ'नानै माबा गोसो थोलायनाय फेसबुक गेलेनाय मोजां मोनलायनाय वाट्सएप गेलेनायखौ दोनथ'नानै गोसो होना फरायदो हेलो लाइला मजनुफोर बा बबे सिमां रायजोआव राजा रानि जाना गेलेहैदोंसोलाय ओइ बांग्रा बांग्रिफोर सरि सार साला सरिनि फिसा फै सानैबो नाथाय सार मा नाथाय नुथाय बेलाय सानैबो फै गाखो सार सरि मा सरि बेलाय मेगनजों मेगन नायलाय बाट सार बयनिबो सिगाङाव बोरै बिदि बयनिबो सिगाङाव फ्रेम लीला गेलेनो हायो नायलायनो हाया नामा मेगनजों मेगन नायलाय दासो मोजां नुदो गोसो थोनाया फैयाब्ला मोजां मोननाया फैयाब्ला मेगनजों मेगन नायलायाब्ला जाया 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 क्लासबो खालामनो गोसो जाया आइ एम गोइं टु माय ह'म सार ओइ प्रिन्सिपाल सारा नोंखौ नागिरगासिनो बोलो आं मानो फैदोंमोन बेयाव बेवहाय सारा हाबसनफैदोंसो हाबसनफ्लांदों बावग्रा बेमार दंना नोंलाय मानो गसंबाय दं जिरायथां लजिक माने LOGIC लजिक बे सोदोबनि ओंथिखौ नोंसोर बयबो मिथिगौ खिन्थु बेखेवनानै होनो हाया मानो आं नोंसोरनो फोरमायनानै होनि हमनानै ला सासे सेंग्राया सासे सिख्लाखौ गोसोथोनानै खालामनानै आइ लाभ इउ होनबाय सिख्लाया नाथाय जेबो रिप्लाइ होआ सेंग्राया बुजिनानै मोनबाय आइ लाभ इउ होनाब्लाबो बेबो गावखौ गोसोथोयो दैट इज लजिक बुजिबायथ' न' दासो टपिक्सआव फैहांदोंमोन मानोथो इसिबां गोबाव गिनलाय अके सार र' आं मानो फैदोंमोन बेयाव सार नों अफिसावसोमोन प्रिन्सिपाल सारजों रायलायनो थांनो नागिरदोंमोन गोरोन्थियाव बेयाव हाबफैफ्लांदों थेंक इउ गोसोआव खोलैना होनायनि थाखाय मिस्टार एन्ड मिस्ट्रेस किलारि मा नोंसोर बेयाव दान्थेनि रमान्टिक खन्थाइ मुखास्थ' लानो फैदों नामा सरि सार मा सरि बेलाय साला सरिनि फिसा थु आंनियाव चेम्बाराव थु ओइ बेगाला नोंसोर सानैजों थोलायो GST होनांगोन आंनो GST लायखायनो नोंसोरो सप्ताबा साबा गोदान सोलायो सर प्लिज प्लिज प्लास मिथिया आं प्रेमिसि मिथिया आं खुदुम होनांगोन आंनो खनसे खुदुम होनांगोन फैसा दंना गैया बेसेबां सार 2000 सार 1000 दं जानाय नङा फैसा होनो हायाबा GST नि मिनिंखौनो उल्था खालामगोन आं GST माने गार्ल अफ द स्पेसियेल टाइम वान लिप किस होनांगोन मानो नायबाय दं बिसिमुर आरो नायबावदों बिसिमुर मानो फैदोंमोन नोंसोरलाय सार जों एग्जामनि डेटसो सोंनो फैदोंमोन एग्जाम बाय गुगोलाव नायना लाथों गुगोलाव थां बे दानसेनि गेजेराव जागोन सार